खामसावसावनो नै खानाया आंना सामफ्रामबो बिदिनो खामसाव माने मोनायाव दुगैबाथाय आं थाव फुना आरोना ओंखायनो बिदि खामसावसाव नुयो। दे लोगोफोर फैदोलाय दसे रायलायलायसैलाय ज' ज'नो सोर सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलायदोलाय आंहा जाखांबाय जाखांनानै दसे जिरायबाय आंना ओंख्रिया माबामोन दिनै मा होनो ना गोथां फिसा फिसा ओमफ्राय मा होनो मैथा ओमफ्राय थास' बिबार मोनथामजों ज' आरोना दिनैनि ओंख्रि आंना जाखांबाय जाखांनानै दा नै दसे नोंसोरजों लाइभआव दसे रायज्लायसै होननानै फैबाय आरो उन्दुनायनि सिगां सिगां बारा गोबाव फैयालै नेट पेकआनो गैया दिनै 1 GB दङ। दे बयबो फैलायलायदो दे लोगोफोर अननानै नोंसोर कमेन्ट हरबासो रायज्लायनोबो इन्टारेस्ट मोनो। कारेन्टआनो सार्ज जाबा आं टर्च लाइटसो सेरदों। कारेन्टआनो दामानि बारा सार्ज जागासिनो मोब्लिब दंबाबो दिनै थाम्फैया अरनाय नङा बारा माने आं फांखा होना दोनदों नै बेक साइडआव फांखा दङ फांखा होनायखाय थाम्फैया दिनै एसे खम अरदों। फांखाथिं थाथेवहैसो एसे बे आखाइ मावोलै दलद लानो नागिरो आखाइ रुमाय माथो बेयाव माने दाबो सासेबो फैयालै लोगोफोर कमेन्ट हरलायलायदो दे लोगोफोर सासे फैबाय मेगनाबो जि स्रो स्रोसो मोनबाय माथो फांखा जानानै टेनसन ओंखारहांसो मोनलायलायो दलद जिरायबाथाय मानो उनदिया जानांगौ बे कारेन्ट एडाप्टारा मोजांसो बे UPS नि खिथुआव सोबाय बे एडाप्टारा UPS खिथुआव सोगोर डाइरेक्ट कारेन्टआव होनानै बे मा जानांगौ बेलाय कम्पिउटारालाय दा कारेन्ट थांबानो स्रुब गोमोरगोन ना बे UPS खिथुआव सोगोर मोनसे ओमफ्राय मोनसे कम्पिउटाराव सोहै सब समय कारेन्ट डाइरेक्ट नायबाय थायो बे एडाप्टारा मोजां गोरा नारसोगोर
फिसाजो कम्पिउटार अन खालामनो नागिरदों माने डाइरेक्ट कारेन्टआव होनानै सालायो इउपिएसआव होनानै अन खालामबा आराम जायो बेखौनो डाइरेक्ट कारेन्ट प्लागाव सोनानै बेफोरखौ अन खालाम सालायबाय थायो कारेन्टआव डाइरेक्ट होनानै कम्पिउटारखौ सालायोबा ना कारेन्ट थांबा कारेन्टजों स्रोब थांफानोसै नालाय अफ जानोसै बावनो सफ्टवेयार हार्डवेयारफ्रा माने गाज्रि जानो चान्स थानोसै थाबनो मोदोम फुरला बियो नै कमेन्ट लिरना हरदो लोगोफोर खिन्थु आंनाव मालाबा कमेन्टआ जाखारफैयालै मा जायोथाय मानो अफ अन जानांगौ रोङाखै दिनै बारा गरम नङालै बोथोरा एसे खम मोनदां गरमखौ मोदोम फुरलालै लोगोफोर नै प्लास्टिकनि दाख्लै फिसाजो बिनानै बायनानै होनांदां ओमफ्राय बे बारा थिग नङा मोनसे आरो एसे दामि मोनसे एक्सट्रा बायना हरनांगौ दाबो जायाखै नोंसोर दांबा मानो जाया होनबा कम्पिउटारा आं कम्पिउटार बानायना होनि बै गोरा नारसोबाय बै दासो नारसोदों ओमफ्राय मानोथो जायाखै कम्पिउटारना खरा लाइटआ जोंबाय जोङाखै बे गोरामोनथारलाय कम्पिउटारना खरा गाज्रि जाबाय जोंबाय दानो अफ जाफिनगोन बे हारसिंनो नायबाय था जाया अफ जायो नायबाय था नों इले अफ जालायबाय नै जाफिनगोन ब्रा दा र' बिदिनो अफ अन जानानै ओमफ्राय बोरैबा गेवो ओमफ्राय बोरैबा गेवा अफ अन जानानै गेवबो गेवा अन जाबाय जाबाय अन जाबाय अफ जाबाय हा अन जाबाय जाथारबाय हा अफ जालायबाय दसे दोनथ'नि दे लोगोफोर आं अन जाबाय अफ जालायबाय अन अफ अन खालामबाय खालामाखै आं बिदिनो ओमफ्राय हारसिंनो फ्लिम मोफ्लांना अन जायो बोरैबा बिदि उनाव जाबाय थाबाबो एसे बोथ्रोबाय थायो नालाय जानो गियोबो बोरै कारेन्टआनो दसे आंथ' गोजाखांखाबाय जाबाय जाबाय र' थाथ'व बेखौ नायबाय था इलाय अफ जाबाय बेखौ नाय अफ जाना अन जायोमोन बियो एसे बुंनांगौ जेबो मोफ्लामसै बे एसे थानोसै बिदिसो अन जायोमोन कम्पिउटारखौ अन खालामनो हायोमोन दाखालिबो
on जालायबाय निजेना on जायो हारसिंनो निजेना on जायो मेम'रि लस जाबाय मेम'रि मा मेम'रि सेवनानै मा जेबो जाला बेयो जायाखै दा माबा बेखौनो गाज्रि खालामसिगोन नोङो सबसमाय बे डाइरेक्ट कारेन्ट होबाय थायोना उस्ताद बाराथारना नोङो इउपिनिफ्राय होनानै नायनांगौ नोंसोर डाइरेक्ट जाला नै कम्पिउटारानो अन जाला मेम'रि लस जानानै थाबाय सानफ्रामबो बोखारलाय मालाय नै आरो मा मोनजाफेरबायदि सुमफ्राम फिथाइ जालाबायखोमोन नालाय बिदि सानाया बिदिनो जायो खिगोरा खिनायनि जादों आङो कम्पिउटारानो जाला नै लोगोफोर मेम'रि लस जानानै अनानो जाला जायो मानो थुफ्लेबाय थागोन ओमफ्राय दसे नेथ'ना बिदि उनाव जाबाय थानानै जायो एसे गोबावनि उनाव साटडाउन खालामनाया नोंसोर डाइरेक्ट कारेन्टखौ अफ खालामोदां खनायाव थुग्रा दंना मोनसे माबा लिरलायनाय थुनायाव अफ खालामनानै खिन्थानो जाला नै कम्पिउटारानो अनानो जाफैला गया लाइटिंदों नायद नों लाइटिंदों नै गलियाव आवाजबो होआ जेबो फैबाय नै मेम'रि लस जाबाय मेम'रिया थारमाने लानो हाहां जाबाय मेम'रिया जाबाय नै अन जाफैबाय लानो हाहां जादों मेम'रिया फुगारनानै साफा खालामबानो जागोन आरो ना र' नोंसोर डाइरेक्ट अन खालामो ना मायो होनबानो मोनसिगोन बे लाइट गोमोरजोबथारबासो कारेन्ट बन्द' खालामनांगौब्रा कम्पिउटारा थारमाने मेम'रिया लुज जानानै दं एसे एखमबा लानो हायो एखमबा लानो हाया जानानै दं बेखौ फुगारनानै साफा खालामबासो खनसेनो अन जागोन आरो बे माथो दिनै रावबो कमेन्टखौनो हरासैलै लोगोफोर जा सासे सानै नायदोंबाबो सिद्ध 15 मिनिट जानोसै
सोरबाफोर कमेन्ट हरदों नामा माथो नुजाफैयासै आंनाव रावबो कमेन्ट हरखायाखै नामा ओंखारबायलै माथो मेगन स्रो स्रो जालायबाय फांखा जानाया फांखाया आंना आंनि बेक साइडथिंजाय माबायदि टर्च लाइटजों लाइभ होगासिनो नाय टर्च लाइट बियो टर्च लाइट बे टर्च लाइट टर्च लाइट होनानै लाइभ होगासिनो आं दा लोगोफोर लाइभआव फैबासो वाच टाइम बारायोलै ओंखायनो लाइभआव फैथारनांगौ उफाय गैया दिदोम ब्लग गुड इभिनिं भाई बयबो बिदि कमेन्ट हरलायलायबासो रायलायनो इन्टारेस्ट मोनो जाय जाय लाइभआव फैदों कमेन्ट हरदे लोगोफोर सातजन दङ सातजन लाइभआव सातजनाव सासेल' कमेन्ट हरदों दाबो मोनजाखांबाय नामा जाखांबायलै दहाय जाखांदों जाखांनानैसो नै नोंसोरजों रायलायनानै लाइभआव फैबाय दसे उन्दुनायनि सिगां ओंख्रिया जोंना माबामोन मा होनो आंनि हिन्जाव दहाय ना सारदोंमोन आरो ना न' गुदियावनो दुब्लि हाखराव ना ओमफ्राय मा होनो मैथा थास' बिबार मोनथामजों ज' लागायदों कारेन्टआ मोजां साथियालै जोंना आंना बाल्ब होनाया टर्च लाइट होनानैसो लाइभआव होरा आं दा लाइभआव फैदों मोदोम फुरालै लोगोफोर नै ओरै फुरा मोदोम आंनि भिडिअफोरखौ एसे नायनानै होदो अन्नानै मानोना आंना 10K जाथारसिगोन आदसा दे नायजागोन बे जेबो नङा आंथ' नायनायाव जै इउटुब आङो इउटुब पेज खुलिबाथाय जायनिखि फैया मानो माने जोंनि बर'फोरनि बादै आं गासैखौबो साबसक्राइब होना हरो लाइक होना हरो आरोना
ओमफ्राय दा ओरैबायदि जायो टाइमा आं सानावथ' फ्राय नायनोनो मोना जायो दा मोनायावल' दसे ओरैनो नायो आरो आं उन्दुनायाव दसे नायबाय ओरै बाहेरायाव खामानि मावनाय जायोना सानसेथारला मेंनाय मोनसै ओंखायनो नायगोन दे दा 100K जाथारसिगोन ना दे गावजों गाव नायलायाबा जाखायालै जों बर'फोरना गुबुनाथ' जों बर'फोरनिखौ नायखायानो आंबो ओरैनो टाइम पास बादिसो लाफादों आरोना इउटुब चेनेलखौ साक्सेस जाबा जाबाय जायाबा थाबाय होननानै ओरैनो साइडआव लांफाबाय थानाय आरोना ओरैनो माने मेन टारगेट इउटुबजों जाथारगोन आं सानफ्रामबो इउटुबाव भिडिअ आगारनानै फैसा खामायगोन आं बेबायदि टारगेट गैया आरो आंनाव जोंफोरनि भिडिअ हगारनाय कन्टेन्टआनो खुनु माबा मा होनो इम्परटेन्टनि थाखाय जाखाया जोंना भिडिअफोरखौ फुल नायनानै होदो अननानै आंनो भिउनि गोनांथि जागोन दे एक्सुवेलि नायाबाबो बारा मोनथिहैया दांलै कमेन्टफोर लिरना हरबासो मोनथियो नामाथाय आंथ' सोर नायदों सोर नायाखै आंथ' जेबो मोनथिया नायनायखौ मोनथियो नामा सोर नायदों बेखौ खोन्थाहरलाय मोनथियोना मोनथिया होनबा सापस दा नोंनि भिडिअखौ सापस आं नायबाय आंखौ नायदों होननानै नों मोनथियोना मोनथिया बेबादि जेनेबा आंथ' इउटुबनि सोमोन्दै बांद्राय मोनथिया ओरैनो इउटुब चेनेल खुलिदों ओमफ्राय हगारलाबायदों भिडिअ बिदिल' आरो आंना अनना खोन्थाहरलाय जेनेबा नोंनि भिडिअखौ आं नायदोंबा नों मोनथियोना मोनथिया बेखौ बा जेनेबा आंनि भिडिअखौ नों नायबाय आं मोनथियोना मोनथिया माबाफोर अपसन दं नामा नायनायखौ मोनथिनायनि बेबायदि आजिखालि दाना मानसिफ्रा भिडिअ कन्टेन्ट मोजांखौ नायालै पार्टनार मालायनि लेथ्रा माबा भाइरालखौसो गिलु बालु नायनानै भिउस खालामनानै भाइरालनि सायाव भाइराल खालामना होसिनो सोरबा मोजां मोसानाय सोरबा मेथाइ खननाय सोरबा मानिबा गियानि होनाय बेफोरबायदि कन्टेन्टफोरखौ रावबो नाया जाबाना थांबो जानला मोनला सोरनिबा भाइराल सोरबा हिन्जाव दोनखारलांनाय सोरबा माबा माबि हमजादलाबायनाय बेफोरनि भाइराल होननानै थाम्बनेलाव होबाथ' लगे लगे बोलाना नायखायो मानसिफ्रा खिन्थु सिङाव दस्रा भिडिअ होबाबो बे भाइराल थाम्बनेल होबाथाय नायखागोन आरो ओमफ्राय बाथाय र' दानफिनसैलाय बिदि मा होनदों भिउ जायोब्ला मोनथियो कमेन्ट हरोबा साबसिन जायो नङा ओरैनोथ' जेनेबा भिउसखौ नायनानैथ' जेनेबा मानसिफोरखौ नायदों होनना मोनथियो थेवबो जेनेबा सापसलि दा भिउसआथ' जादों
बे भिउसनि गेजेराव आं दि नोंनि भिडिअखौ नायदों नायाखैबाबो नायदों होननानै जुदि आं नोंखौ बुङोबा नों बेखौ मोनथियोना मोनथिया आं बेखौसो सोंदों आरो ना। ओरैनोथ' नायनायखौ जेन'बा मानसिफोर नायनायखौ भिउसावनो हमनो हायो। माने किसुमान सोरबा सोरबा ओरैबायदि थायो आं नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय आंनिखौबो अननानै साबस्क्राइब खालामना हरदो होनना बुंलायलायोसै ओमफ्राय ओरै साबस्क्राइबखौनो खालामाखै मानसिया खुगाजोंल' साबस्क्राइब खालामना हरदों आरो बेबायदि। दा बै साबस्क्राइब खालामनाय खालामैखौ जेन'बा एकदमबारे नुथारनाय बेफोरबायदिखौसो सोंदों आरो आं ना। दा जेरखम हमनानै ला नों आंनि दा लाइभआव दंगासिनो आरोना नों कमेन्ट लिरना हरदों बेखौ डाइरेक्ट नायदों कमेन्ट लिरनायखौ मोनथिथारबाय ओमफ्राय लाइभआवथ' जेनेबा एक्सुवेलि मोनथिखाथारो फट' माने नामानो जाखारफैखायो लाइभआव फैबा बेखौथ' थगायनो हाखाया जेनेबा। RB.V. बा मा चेनेल नाम लाखोलै गेदेर गोदानफोर लोगो जादो हायामोन एसे बारा बुजियासैलै गेदेर मा लिरना हरखो गोदानफोर लोगो जादो हायामोन एसे आं बारा बुजियासै बे लिरनायखौ मोजाङै थख' थख' लिरना हरबासो बुजियोलै आङो एसे बे साइडजों लिरनायफोरखौ आं बारा हमनो हाया आंना सिदासो आरोना डाइरेक्ट। थारमाने साबसक्राइब नांगौ ना बन्दु ना मा साबसक्राइबा आंनाव दंखायो होनदांलै साबसक्राइब खालामखानाय नोंना आं दा लाइभ दोनखांबा नायनानै साबसक्राइब गैयाबा साबसक्राइब खालामना हरगोन आं। फ्राय आं बर'फोरखौ गासिबखौनिखौ फ्राय साबसक्राइब खालामना हरजोबखायो आं इउटुबाव हाबबानो जायनिखि गोदान आंनाव सफैया मानो हाबखायो आं साबसक्राइब। फोथायलायनायनि सायावसो थायो गासिबो नंगौ बेथ' थिगैनो खिन्थु किसुमान मानसिफ्रा ओरैबायदि दङ आं मेरला मानसिफोरखौ नुबाय आरोना खुगाजों साबसक्राइब खालामबाय दे आंखौबो साबसक्राइब खालामदो होनना बुंहरो ओमफ्राय ओरै साबसक्राइबबो खालामाखै आरोना खुगाजोंल' साबसक्राइब खालामहरसै खिन्थु आंना बेबायदि नङा आं खेबसेनो जै आंनि चेनेलाव आं नायनायाव सोरनिबा चेनेल गोदान जुदि आंनियाव साबसक्राइब खालामनाय गैयाबा आंखौ डाइरेक्ट साबसक्राइब खालामना हरखायो आरोना आंखौ रावबो थिननांखाया आं गासिबो बर'फोरनिखौ गोदान फैबानो साबसक्राइब खालामना हरो आं आरो लाइक होखायो आं साबसक्राइब आरो लाइक बे मोननैखौ आं बावा आं इउटुब चेनेल खुलिनानै जुदि नायनायाव नुबानो गोदानबानो डाइरेक्ट साबसक्राइब हरो आं RB ब्र' गुड इभिनिं एक्सुवेलि आंनि साननायाव ओरैबायदि जानांगौ आरोना जों बर'जों बर' बयबो जिखुनु जाया ब्लगा नोङो माबा मोनसे रहस्य गोनाङानो जा बा ओरैनो आनला सानला हगारनायानो जा
मानसि बयबो थाखा मोनजानो होननानैसो जानो होननानैसो बिदि चेनेल खुलिखायो नालाय चेनेल खुलिबा थाइसे थाइनै थाखा मोनगोनदां होननानैसो आखाइ खरस फैगोनदां फैसा थाइसे थाइनै बिदि होननासो बयबो चेनेल खुलिखायो नालाय ओंखायनो आंनि साननायाव बेनो जों बर'जों बर' गासिनिखौबो साबसक्राइब खालामना हो लाइक होना हो हायोबा शेयार खालामना हो बिदि आरोना आं शेयारखौ एसे खम खालामनाय जायो खालामनाया खिन्थु लाइक साबसक्राइब कमेन्टखौबो हरो आं हरनाया शेयार खालामनायखौ आं एसे खम खालामनाय जायो शेयारखौ सोरबा सोरबा बुङो नालाय मालायनिखौ शेयार खालामबा गावनो डाउन जायो मायो बिदि खोथा बुंलाबायो सोरबा सोरबा नंगौना नङा आं मिथिया खिन्थु आं एसे शेयारखौ खम खालामो आरो मालायनि भिडिअखौ किसुमान सोरबा सोरबा बुङोबो बै मालायनि भिडिअखौलाय नोंहालाय मानो शेयार खालामलाबायनांगौ मालाया नोङो दाय जाबा नोंहासो बुंजाफागोन मागोन बेफोरबायदि खोथा बुङो किसुमान ओंखायनो आं एसे खम खालामो आरो शेयार खालामनायखौ खिन्थु साबसक्राइब लाइक कमेन्टखौलाय आं हरो आरोना कमेन्टखौबो एसे खम हरो हरनाया जों बर'जों बर' नायलायाबानो गावजों गाव जों नायलायनानै साबसक्राइब खालामलायनानै हेफाजाब होलायाबानो जों बर'आव माने जाखाया जौगानो हाखाया इउटुबाव बारा आरो जों बर'निखौ आं बांसिन गावजों गाव अरलायलायबाय थानायखौ नुलाबाय थायो आं फेसबुकआव होन इउटुबावनो होन मा दरखार बिदि अरलायलायनो जाय जेरैखि हगारबाय थाथों आंनि साननाय बायदि खिन्थु लेथ्रा भिडिअ लेथ्रा भाषाफोरजोंल' माने दा हगारथों आंनि साननायाव आरो बेबायदि बाखि जेरैखि हगार लेथ्रा लेथ्रा भाषा बुंनाय लेथ्रा लेथ्रा कमेन्ट लिरना हरनाय लेथ्रा लेथ्रा भिडिअ होनाय नायथावै सेबथावै लेथ्रा ड्रेस गाननानै भिडिअ खालामनाय बेफोरल' जानाङा आंनि साननायाव बाखि जेरैखि हगारबाय था जानाय लोंनाय हगारो ना बेरायनाय हगारो ना मोसानाय हगारो ना कमेडियान हगारबाय था आंनि साननायाव आरोना जेरैखि जाया बेबादिब्ला रावबो देरहानाय नङा आं हारसिं देरहाया मदद नांथारगौ दाख्लै गेजेर खन्द'थ' आयौ मानसिफोरनिखौ खालि गावजों गाव अरलायनायल' नुदोंमोन अरलायबाबो जेबो लाब जाया अरलायाबाबो जेबो लाब जाया आंनिबाथ' आंनि साननायाव आंनाथ' सिदासो आं जेरै हगारनांगौ भिडिअ हगारलाबाय थागोन बिदि आरोना आंना मालायनि भाइरेल भिडिअ माबा भिडिअफोरखौ जानला मोनला डाउनलड खालामलाबायनानै स्क्रिन रेकर्ड खालामलाबायनानै हगारलाबायनाय आंनाव बिदि गैया भिउसनि थाखायनो हगारो मानसिफ्रा बिरादनो भाइरेल होनबाथाय भाइरेल होननानै थामनेल होनाय लोगो लोगो नोङो डाइरेक्ट हाबनानै नायखायो नै आंना नेट पेकआ माथो जोबफैबायानो
मेसेजसो देखायफैबाय माथो नेटस्केपआ 90% जोब्बायनो मेसेज फैबाय आंना पार डे 2 GB ल' आंना 1 GB ल'सैमोन दहाय आद्रा जासिगोन लोगोफोर दिनैबो माथो आद्रासो जाबाय नेटपेकआनो नै 90% मेसेज फैखाबाय दोनलायलायसै नामाथाय लोगोफोर मोनाबाय ना बिदिबा दोनथ'लायसै लोगोफोर बाय गुड नाइट दोनथ'बाय दे